हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडियो लानानै फैबाय साख्रिनि आपडेटनि भिडियोखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय साननैसो सिगाङाव आसामनि आबाद बिफाननि साख्रि ओंखारदोंमोन आसाम एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि गुवाहाटी इउनिभारसिटिया बेनि जिथु अफिशियेल नटिफिकेशन बेखौ दिहुनना अलरेडि होखाबायमोन आरो अनलाइन एप्लाइखौबो स्टार्ट खालामखाबायमोन नाथाय साननै उनावनो बेखौ बिथांमोना बन्द खालामफिननो हादोंमोन मोननैसो रिजननि थाखाय दायो फिन खनसेबाव बिथांमोना अनलाइन एप्लाइनि मोनसे सर्ट नटिस दिहुननो हादों आपडेट मोनसे फैबावबाय अनलाइन एप्लाइनि बे जाबाय 22 मार्चनिफ्राय बिथांमोना अनलाइन जिथु एप्लाइ बेखौ स्टार्ट खालामफिनगोन होनना बुंदों 22 मार्चनिफ्राय आरो बेनि लास्ट डेटआ 5 एप्रिल माने 22 मार्चनिफ्राय 5 एप्रिलनि गेजेराव नोंथाङा मोना बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन होनना बुंदों बेहाय गासै 1837 टा भेकेन्सिस दं ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि दाजाबजोबोबा माने 1837 टा जायो थ बेनि फुल डिटेल्सनि भिडियो आं अलरेडि नोंथांमोननो आगोलावनो बानायना होखाबायमोन नाथाय बे भिडियोबो फिन खनसेबाव बुंबावगोन भिडियोखौ मोजाङै नायलांबाय थायोब्लानो जाबाय जायफोरा मिथियाखै बा सोरबाफोर जुदि बावगारबायब्ला पोस्टफोरनि मुङानो फार्स्टआवनो दं एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्ट बेखौ AEA होनना बुंदों बेहाय गासै 1581 टा भेकेन्सिस दं बेनो 876 आ आनरिजार्भ आरो ST प्लेनफोरनि थाखाय 65 टा भेकेन्सिखौ रिजार्भ खालामना होदों मासिखौ सेलारि मोनगोन 14,000 निफ्राय 60,500 सिम आरो बेनि लोगोसे माने ग्रेड पे 6,200 मेन जिथु एडुकेशन क्वालिफिकेशन बा सोलोंथाइ रोंगौथि बेयो हायर सेकेंडारि पास बानो जागोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय आर्ट्स साइन्स कमार्स जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय हायर सेकेंडारि पास जायोब्लानो जागोन नाथाय साइन्स स्ट्रिमनिखौ बिथांमोना बांसिन गोसो होगोन होनना बुंदों नाथाय गासैबो एप्लाइ खालामनो हायो दे क्लियार खालामनो हाखादों लोगोसे बेकग्राउन्ड सार्टिफिकेट रुराल बेकग्राउन्ड सार्टिफिकेट बेयो थानो नांगोन ना बिथांमोना बुंदों रुराल बेकग्राउन्ड सार्टिफिकेटखौ माबोरै मोनगोन आं बेनि फुल डिटेल्स नोंथांमोननो खोन्थागोन लास्टआव भिडियोखौ नायलांबाय थायोब्लानो जाबाय स' बे भिडियोनि आंथ' अलरेडि बुंखाबाय आगोलावनो बानायखादों मेनआ जाबाय 22 मार्चनिफ्राय बेनि अनलाइन एप्लाइआ जागोन आरो लास्ट डेटआ 5 एप्रिल स' नेक्स्टआव दं जुनियर एसिस्टेन्ट बेवहाय गासै 200 टा भेकेन्सिस दं 200 टा मासि बेनिनो हेडक्वार्टार लेभेलनि थाखाय 47 टा आरो डिस्ट्रिक्ट लेभेलनि थाखाय 153 टा सेलारि मोनगोन 14,000 निफ्राय 60,500 लोगोसे ग्रेड पे 6,200 एडुकेशन क्वालिफिकेशना सोलोंथाइ रोंगौथि ग्रेजुवेट पास खालामनाय जानांगोन ग्रेजुवेशनजों लोगोसे 6 दाननि कम्पिउटारनि सार्टिफिकेट नांगोन होनना बुंदों मिनिमाम खमावनो 6 दाननि सार्टिफिकेट नांगोन कम्पिउटारनि गैयाब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हाया एप्लाइ खालामनायनिबो जेबो लाब गैखाया नेक्स्टआव स्टेनोग्राफार बेवहाय गासै 8 टा मासि दङ बेथना 14,000 निफ्राय 60,500 सिम ग्रेड पेआ मोनगोन 8,700 एडुकेशन क्वालिफिकेशना ग्रेजुवेट लोगोसे ग्रेड 1 स्टेनोग्राफिनि डिप्ल'माजों लोगोसे 80 टा माने सोदोब लिरनो हानांगोन आरो 6 दाननि कम्पिउटारनि डिप्ल'मा थानो नांथारगोन होनना बुंदों स्टेनोग्राफारनि जिथु डिप्ल'मा बेबो थानो नांगोन स्टेनोटाइपिस्ट बेवहाय टोटल 5 टा इंराजिनि थाखाय मोनब्रै आरो एसामिसनि थाखाय मोनसे भेकेन्सि दङ सेलारि एखे 14,000 निफ्राय 60,500 लोगोसे ग्रेड पे 6,200 सोलोंथायारि रोंगौथि बा एडुकेशन क्वालिफिकेशना हायर सेकेंडारि पास मिनिमाम नाथाय स्टेनोग्राफिनि डिप्ल'माजों लोगोसे माने कमन मिनिटआव 80 टा सोदोब लिरनो हानांगोन आरो 6 दाननि कम्पिउटारनि डिप्ल'माबो थानो नांगोन ना बिथांमोना क्लियार खालामना होखादों मा नांगौ बेयो थानो नांथारगोन दे थायाबाथाय आरो जेबो लाब गैखाया उनाव आरो माने सोंनो आरोना बेखौ थायाब्ला जागोन ना जाया होननानै जुदि जायोमोनब्लाथ' आरो बिथांमोना बेबायदि बिनाय नंखायामोन कम्पिउटारनिखौ नेक्स्ट इलेक्ट्रिशियानाव टोटल 4 टा भेकेन्सिस दं 14,000 निफ्राय 60,500 सिम मोनगोन सेलारिया लोगोसे ग्रेड पे 6,200 एडुकेशन क्वालिफिकेशना मेट्रिक पासब्लानो जागोन नाथाय 2 बोसोरनि इलेक्ट्रिकनि ITI नि डिप्ल'मा थानो नांथारगोन बेहाय इलेक्ट्रिशियानाव नेक्स्टआव PI FI FS आरो कम्पिउटाराव गासै 24 टा मासि दङ सेलारिया एखे 14,000 निफ्राय 60,500 सिम लोगोसे ग्रेड पे 6,200 एडुकेशन क्वालिफिकेशना हायर सेकेंडारि पास जानो नांथारगोन खमावनो हायर सेकेंडारि लोगोसे नोंथांनि जिथु साबजेक्ट बेयो स्टेटिस्टिक थानांगोन नङाब्ला इक'नमिक्स थानांगोन आरो नङाब्ला सानखान्थि थानांगोन बे जिथु गांथामसा जिथु आयदा बा साबजेक्ट बे गांथामनि जायखिजाया माने गांसे थायोब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेनि जुदि गांसेबो गैयाब्लाथाय बेखौ एप्लाइ खालामना जेबो लाब गैखाया नेक्स्टआव मेकानिक दं बेयाव जिउट लिरदों टोटल 6 टा 14,000 निफ्राय 60,500 सिम लोगोसे ग्रेड पे 6,200 एडुकेशन क्वालिफिकेशना मेट्रिक पास लोगोसे 2 बोसोरनि मेकानिकेलनि ITI नि डिप्ल'मा थानो नांगोन
ग्रेड 4 निबो दङ साख्रि टोटल 9टा वैकेंसीज दङ मासिया 12 जितु सैलारि 12000 निफ्राय 35000 सिम मोनगोन लोगोसे ग्रेड पे 3900 रुपीस सोलोंथायारि जितु रोंगौथि बा एडुकेशन क्वालिफिकेशन बेयो ओनलि 8 पास ब्लानो जागोन नांदों दायो फैबाय बैसोखौ बिथांमोना 18 निफ्राय 40 नि गेजेराव जायोब्ला जागोन नांदों नाथाय जोंनि एसटीफोरा 5 बोसोर एक्सट्रा मोनबावो जितु एस रिलेक्सेशन हिसाबै एक्सट्रा 5 बोसोर मोनबावो बे हिसाबै नायोब्ला जोंनि बर'फोरा 18 निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनिफ्रा इजिली एप्लाइ खालामनो हागोन माब्रै एप्लाइ खालामगोन नांगौब्ला बिथांमोननि जे अफिशियल वेबसाइट guwahati.ac.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन नाथाय आं डाइरेक्ट लिंकखौ बे भिडिअनि डेसक्रिप्शन बेहाय गाहायाव आं खादों नोंथांमोननो एप्लाइनि लिंक होना स' बेहाय थांनानै नोंथांमोना डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हागोन बेयाव थुना होना अपसन दङ नालाय एप्लाइनि लिंकआव स' थुना होयोब्लानो नोंथांमोना डाइरेक्ट माने एप्लाइनि लिंकआव मोनहैखागोन माने जितु guwahati.ac.in बेहाय थाङोब्ला आरो गुबुन जितु लिंक बेहायफोरावबो माने क्लिक खालामबाय थानांगौ जायो नालाय स' बेखायनो नोंथांमोना डाइरेक्ट इजिथार खालामना होखादों आरो आं बेखौ एप्लाइनि लिंकखौ अफिशियल नटिफिकेशनखौ डाउनलड खालामनो गोसोब्ला नै बेयाव थुना होनाय दङ स' बेहाय थुनानैबो नोंथांमोना नायनो हागोन स' दायो मा नांगोन होनना बुङोबा जोनोमनि सार्टिफिकेट नांगोन नांदों जोनोमनि सार्टिफिकेट बार्थ सार्टिफिकेट नांगौ ना स' बार्थ सार्टिफिकेट गैयाब्ला मेट्रिकनि एडमिट कार्डब्लाबो जागोन नांदों पास जानायनि मार्कशीट आरो सार्टिफिकेट पास जानायनि माने नों जितु पास जादों जेरै हायार सेकेन्डारिनिखौ एप्लाइ खालामदोंबा हायार सेकेन्डारिनि मेट्रिक आरो मार्कशीट आरो सार्टिफिकेट नांगोन मेट्रिकनिबा मेट्रिकनिखौ नांगोन ग्रेजुवेशननिबा ग्रेजुवेशननिखौ नांगोन आरो डिप्ल'मानि सार्टिफिकेट जितु कम्पिउटारनि बिदों बा ITI नि बिदों जेराव माने जितु पोस्टआव जायखौ नांगौ बेनि डिप्ल'मानि सार्टिफिकेटखौ नांगोन हारिनि फोरमान बिलाइ जितु कास्ट सार्टिफिकेटखौ नांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट बेखौबो नांथारगोन बिथांमोना अलरेडि माने लिरना नांखादों नालाय नांगौनो आरो नोंथांमोना बानायना लायोब्लानो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटआ डिस्ट्रिक्टआव मोनसे अफिस थाखायो स' बेहाय थांनानै नायोब्लानो जाबाय जायफोरा मिथिया सोरबाफोर जुदि साख्रि मावनाय दङब्ला बे साख्रि मावनाय मानसिनाव सोङोब्लानो जाबाय बिथांमोना मिथिखागोन मानो होनब्ला साख्रि नांगौब्लाथ' आरो बेखौ नांखागोन नालाय बिनि उनाव जितु 1 नम्बर एप्लाइ खालामगोन ना 1 नम्बरा एग्रिकालचार एक्सटेंशन एसिस्टेन्ट नै बेयो बे मोनसे पोस्टखौ जुदि एप्लाइ खालामनोब्ला रुराल बेकग्राउन्ड सार्टिफिकेट नांगोन ना बिथांमोना बुंदों रुराल बेकग्राउन्ड सार्टिफिकेटखौ माबोरै मोनगोन होनना बुङोब्ला बेहाय आं नै मोनसे जितु सार्टिफिकेटनि फर्मेट बेखौ बेहाय माने जितु लिंक डाउनलड खालामनायनि लिंकखौ होदों नै स' बेहाय थांनाय नोंथांमोना बेखौ फार्स्टआव डाउनलड खालामना ला रुराल बेकग्राउन्ड सार्टिफिकेटनि जितु फर्मेट बेखौ डाउनलड खालामनायनि उनाव बेहाय नों गावनि जितु डिटेल्सफोर जितु बिदोंना स' बे डिटेल्सफोरखौ गासैखौबो लिरजोबना ला लिरजोबनायनि उनाव भिडिअ'नाव थां भिडिअ जितु भिडिअ थायोना बे भिडिअ थांनानै जितु भिडिअनि साइनखौ लायोब्लानो जाबाय भिडिअ माने जितु डेभलपमेन्ट ब्लकनि आरो ना डेभलपमेन्ट ब्लकनि प्रेसिडेन्ट नङाब्ला सेक्रेटारिनि साइनखौ लायोब्लानो जाबाय बिनि उनाव नोंथाङा जितु बेखौ साइनखौ लाखांनायनि उनाव सार्कोल अफिसाव थां सार्कोल अफिसारनि साइनखौ लायोब्लानो बेयो माने जाखागोन नोंथांमोना सोरबाफोर जुदि अलरेडि खालामखाबायब्ला बिथांमोनाव सोंना लायोब्लानो जाबाय फार्स्टआव बेनि फर्मेटखौ दिहुनना लाग्रो नैबे जितु लिंक होदों आं बेयाव थुनानै डाउनलड खालामना ला डाउनलड खालामनायनि उनाव जितु डेभलपमेन्ट ब्लक थायो डेभलपमेन्ट ब्लकआव थांनानै जितु भिडिअ अफिसारनि साइन लायोब्लानो जाबाय साइन लाखांनायनि उनाव बेखौ लानानै सार्कोल अफिसाव थां सार्कोल अफिसावबो गासैबो डिटेल्सफोरखौ बियो दे जेरै खाजोना होनायनि माने हा दं बेफोर गासैखौबो नायजोबखायो बेखौ गासैखौबो लाना थांजोबनायनि उनाव सार्कोल अफिसारनि साइन लायोब्लानो जाबाय जेसेबां हायो फास्ट खालामनो नाजा सार्कोल अफिसारनि साइना इम्पर्टेन्टखा लोगोसे भिडिअनिखौ लायोब्लाबो मोजां बेहाय गांव पन्सायत होदों नाथाय जोंनियाथ' गांव पन्सायत गैया नालाय आरो दायोथ' VCDCसो आरो VCDCआबो दायो माने फास्ट जायाखै स' बेखायनो नोंथांमोना जुदि भिडिअ दङब्ला भिडिअनि साइनखौ लानो नाजायोब्लानो जाबाय स' बेफोर गासैखौबो खालामखांनायनि उनाव जितु आरो मोननैसो बिबावदों फट' आरो सिगनेचार नांगोन होनना बुंदों अनलाइन एप्लाइआव स' अनलाइन एप्लाइआव फट' सिगनेचारथ' आरो नांखायोनो स' बेफोर गासैखौबो नोंथांमोना रेडि खालामना लायोब्लानो जाबाय अनलाइन एप्लाइआ 22 मार्चनिफ्राय स्टार्ट जागोन लास्ट डेटआ 5 एप्रिल स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं